दा जों बे समावहाय बाथौ बिबुंसार जानानै सफैनो हादों। तामुलपुर बाक्सा जिल्लानि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बे बानजायनायाव आरो बियो सानस्निनि हाबाफारिजों जा मोनसे गाजा गोमजा हाबाफारि सोलिगासिनो दङ। जों खुंफुं आफादनि गाहाय आफादगिरि दङ। जों गाहाय आफादखौ जोंनि बाथौ बिबुंसार जानानै गिबियावनो बरायनाय थाबाय। खुलुमबाय। जिहेतुके सानस्रिनि हाबाफारिजों नोंथांमोना जा मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे सानस्रिनि हाबाफारिनि गेजेरजों जिहेतुके नोंथाङा बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बे सानस्रिनि जा हाबाफारि बेखौ नोंथाङा सानस्रिनि हाबाफारियाव माबायदि बेबायदि दुखु खस्थ' खालामनानै बे हाबाफारिखौ खुंफुंलांनायनि जा थांखि नोजोर बेखौ बेसेबांखिनि प्रस्तुति जानो हादों होननानै नोंथाङा रायजो राजानिसिम फोसावनो नागिरदों। बेखिनियावनो आं गिबियावनो बाथौ बिबुंसार बिथांमोननिसिम आं जोंनि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि आरसिनि जानानै गिबियावनो अननाय बावहरग्रोनाय जाबाय। जोङो सानस्निनि हाबाफारि जों लोब्बा लाखिनानै गाजा गोमजा हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा दिनै 33 सुपाजों दिनै गाजा गोमजायै फालिबोगासिनो दङ आरो दिनै फैयै 6 बोसोर आगान सुरबाय आरो दिनै बे सानस्नियाव जों माबायदियै हाबाफारिजों बारहोनो हादों बा जों गोबां रायजो राजाफोरनि अननाय मोनदों आरो हेफाजाब मोनदों। बे सानस्नि हाबाफारियाव जोंहा दिनै फैयै 4थि सान आरो मैया जोंहा 3थि सानाव हारिमु बा मिस बिउटि बादायलायनाय जादोंमोन। बे मिस बिउटि बादायलायनायाव जोंहा मिस बिउटियाव सायख'गिरि हिसाबै जों हेलेना दैमारिखौ जोङो हांख्रायनानै लाबोदोंमोन आरो बे मिस बिउटि हाबाफारिया गाजा गोमजा जाफुंसारदोंमोन आरो जोंहा बेबायदियैनो गाबोन खेराइ थागोन आरो लोगोसे बेबायदियैनो जों आर्टिस्ट हिसाबै जों हांख्रायनानै लाबोबावदों अदालगुरिनिफ्राय मिस गेमस्रि दैमारि बिथांखौबो जों हांख्रायनानै लाबोदों आरो बेबायदियैनो जोङो 1 फेब्रुवारि खालार खालि जोङो मैखोमैनो जोङो हारिमु आयदा मोनसे एकदम जाफुंसार होनो थाखाय जोङो थाम-थिम खालामदों। बे हारिमु आयदाखौ जोङो बेखेवनो थाखाय हांख्रायनानै लाबोदों लकसभानि रायजो सभानि MP बिस्वजित दैमारिखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन होननानै जोंनो रादाय होदों आरो बे आर्टिस्ट हिसाबै जोङो बर'नि खनगिरि गोसो बोगथाबनो हानाय मिस गिताश्री बर'खौ जों हांख्रायनानै लाबोनाय जादों। रामसियारि बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैगोन जोङो आसा खालामदों। जों आरसिया बेबायदिनो जोङो बेनिबो खहाय आरो बयनिबो हेफाजाब मोननानै जोङो सानस्नि हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो हागोन होननानै जोङो आसा खालामनाय थाबाय। बे हाबाफारियाव गोबां जायगा आवग्रिनानै माखासे नुथाय नुनो मोनदों। बे नुथायफोरखौ नोंथांमोना हयथ' बानजाय आफादनिफ्राय सामलायदों। जोंनि केब्रा पार्सर दिनेश बसुमतारिखौ आं दिन्थिफुंनो खावलायदों। जिहेतुके बेवहाय जा माने नोंथांमोननि 6थि सावरायमेल बे सावरायमेलावहाय मा हान्था मेलानि बेबस्था दं आरो मा दिन्थिफुंसालि नोंथांमोना दिन्थिफुंनो नागिरदों? जोङो जोंनि बे बाथौसालिनि बे फोथाराव जोङो हान्थामेला हिसाबै बा बे बाथौ थानसालिखौ एसे मेहेर गोनां खालामनो थाखाय जोङो मोननैसो बुस्थु जों हांख्रायनानै लाबोनाय जादों। जेरैबायदि मिना बाजार आरो जेरैबायदि जोंनि बर'नि हारिमु दिन्थिनो आरो गाननाय जोमनाय जिनिसफोराबो थागोन आरो गोबां मेहेरगोनां गलादार जोंनि गेजेराव सफैनो हादों आरो बेबायदिनो जोङो सानस्निनि हाबाफारिया मेहेरगोनां जागोन होननानै जों सानो। बे हाबाफारियाव बेसेबां सिबियारि आरो थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै नोंथाङा मोनथिनो हागौ? बे बाथौसालि सिबियारिफोराथ' जोंनि गेजेराव सानसेयाव मथा मथि जोङो 3,000 2,000 बेबायदि जों जादों होननानै सानदों आरोखि। जोंहा हारिमु खालि जोंहा नांनायनि बारा जागोन खमसे खम 10,000 जागोन सुबुं। जों बेखौ मैयाबोथ' 3,000 5,000सो मानसि जादों आरो बेबायदिनो जोङो जोंनि आरसिनिफ्राय जों मोनसे
लटारि जिनिस जों लाखिनाय जादों बेबो मोनसे जोंनि गेजेराव एसे मेहेर गोनां हाबाफारि होननानै जों सानो लटारिया जादों ओरैबायदि जों मात्र मेम्बारशिप हिसाबै जों 1000 कपि जोंनि प्राइसआ जादों मोनबा गासै स्कुटि गंब्रै टिभि गंसे LCD बेबायदि जों होनाय जादों आरोखि जोंहा मानगोनां बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि बिथाङा फोसावदों जे बे खुंथाइ फोरबोनि गेजेरजों लटारिनि बेबस्था खालामनाय जादों ओमफ्राय हाथाइसालिनि बेबस्था खालामनाय जादों मिना बाजारनि बेबस्था खालामनाय जादों बिदिनो गोबां बिथांमोना दिन्थिफुंनायनि माखासे बेबस्था लादों होननानै बिथाङा बानजाय आफादनिफ्राय फोरमायदों आरो दिनैनि बे खुंथाइनि गेजेरजों दथि खुंथाइनि गेजेरजों रोजा रोजा प्राय 15,000नि गोबां थान्दै सिबियारि बिथांमोना फैनो हागोन होनना बिथांजों फोरमायदों आरो गोबां आलासि गेदेमाफोरखौ मोननो हागोन होनना बिथाङा फोरमायदों ओंखायनो जों जोंनि बाथौ बिमुरसान जानानै बे खुंथाइ आफादनि आफादगिरि मानगोनां बिथांनिसिम जिखिनि जोंनि बाथ्राफोर जाबाय धीरेन मुसाहारि बिथाङा ओंखायनो बिथांनिसिम जोंनि बाथौ बिमुरसाननि गोरायै सिबिनाय हास्थायनायखौ बावहरनानै दिनैनि बाथौ बिमुरसाननिफ्राय जोंनि जा सावरायनो गोनां बाथ्रा बेखौ जों एसे फोजोबनाय जाबाय।